खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै गुवाहाटीआव फिन लुथिनाय जाथाय नाथाय लुथिग्राया सोर साहा बागानाव मावनाय मावथिफोरनो रां होनो थाखाय साहा बागाननि बिगोमाया गावसोरनि सासे स्टाफ अनुप रय मुंनि सुबुंखौ 3 लाख रां दिहुननानै लाबोनो थाखाय बिथोन होदोंमोन बे लेखायै पल्टन बाजाराव थानाय HDFC बेंकनिफ्राय 3 लाख रां बख'नानै लानानै फैदोंमोन नाथाय लामा ससेयावनो मटर साइकेलजों फैनाय सानै दुथांफोरा पिस्तल दिन्थिनानै सिगि सख' खालामनानै बेगाव थानाय रांखौ लानानै थांदों होननानै फोरमायथिदों अनुप रयआ जाथायनि सायाव पुलिसा संदाननायावनो लुथिग्राया सोर बे सोराङाव फैदों लुथिनाय जाथायखौ लानानै पुलिसा संदाननायाव CCTVआव नुनाय बायदिब्ला जाय सुबुङा रां लुथिजानायनि अजद होदोंमोन बे सुबुंनि आखायाव रांनि बेगानो गैयामोन उनाव संदाननानै सिग्रोमनायाव गुवाहाटीनि साबिपुलनि बिष्णुपुराव थानाय गंसे स्टेशनारि गलायाव दोनखोमानाय रांनि बेगखौ हमनो मोन्दों बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो पुलिसा अनुप रयखौ एरेस्ट खालामदों गुवाहाटीनि साबिपुल बिलपारायाव जानो मोन्दों बे जाथाया अनुप रयआ गाव रांखौ लानो थाखायनो रां लुथिनाय जाथाय जानायनि फाव खालामदोंमोन नाथाय पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो हायासै अनुप रयआ मोब्लिब बोगथाबजानानै सासे बर' आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों फिसाजोनि मेगननि नोजोरावनो थैनो गोनां जादों सासे बिमाया क'क्राझार जिल्लानि रामफल बिल आमगुरि गामियाव जादों मोनसे गिथावना आरो दुखुनांथाव जाथाय मोब्लिब बोगथाबनायजों थैनो गोनां जादों देलाय बर' मुंनि आइजोआ देलाय बर'आ हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै बिखा खामथाब गाबदों फिसाजो हेलेना बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला गाव जि जोम सुफुबाय थानाय समाव बिमाया मदद होनो थाखाय दै साखांग्रा मटरनि सुइचखौ अन खालामफैदोंमोन सिगाङाव मोब्लिब गैयामोन नाथाय बिमाया सुइच अन खालामनाय लोगो लोगोनो मोब्लिब फैदों बेनि उनावनो बिमाखौ मोब्लिबा बोगथाबनानै लादों जायजों बिमाया थद गैयै जानानै हायाव गोग्लैदों बिमाखौ बोगथाबनायखौ नुनानै फिसाजोआ मदद खालामनायाव बिमाखौ बोगथाबनानै लादोंब्लाबो फिसाजोखौ नारगार हरदों होननानै फोरमायथिदों जाथाय जानाय लोगो लोगोनो दतमानि देहा फाहामसालियावबो लानानै थांनाय जादोंमोन नाथाय थैबाय होननानै डक्टरा फोसावदों जाथाय जानायनि सायाव फोरमायथिदों दि बे सानखालि खालि बे न'खरावल' बे जाथाया जायाखै गामिनिफ्राय गासैनिबो न'खरावनो खहा जादों सोरनियाबा दै साखांग्रा मटर गाज्रि जादों सोरनियाबा फ्रिज गाज्रि जादों सोरनियाबा बर्ड गाज्रि जादों बाल्ब गाज्रि जादों टिभि गाज्रि जादों बेबायदिनो फ्राय गोबांनि न'खरावनो गाज्रि जादों होननानै फोरमायथिदों आरो मोब्लिब बिफाननि गोरोन्थिनि थाखायनो बे जाथाया गामि नाङैनो जानो मोन्दों होननानै फोरमायथिदों गोबांनि न'खरावनो मोब्लिब थारफोराव उखुन्दै खुग्लुंदों जायनि थाखाय सुबुंफोरा न' सिंनिफ्राय होख्राव होरसि बाहेरायाव बारननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला गामिनि 250 भल्ट थानाय LT लाइननि साजों 11,000 भल्ट थानाय मोब्लिबखौ खुंगुरि गामियाव JJM अदेबानि जल जीवन मिशननि खामानिनि थाखाय लांदों नेमनि बायदिब्ला LT लाइन आरो 11,000 भल्ट थानाय लाइना गोजान जानो नांगौ नाथाय मोननै लाइननि गेजेराव 2 बा 3 इन्सिल' फाराग दं होननानै फोरमायथिदों सिगांनि समावनो जाहाथे 11,000 भल्ट थानाय मोब्लिब थारखौ गोजानजों लाङो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा गोबां बुंथिबोदोंमोन आरो गोबां खावलायबोदोंमोन नाथाय बे समाव ओरैनोसो लागायदों उननि समाव जेब्ला मोब्लिब लांगोन अब्ला थिक खालामगोन होननानै मोब्लिब बिफाननिफ्राय बुंथिहरदोंमोन नाथाय रायजो राजाफोरनो मिथिहोआलासे सिरियै बे थारजों मोब्लिबखौ हरदों जायखौ रायजो राजाफ्रा बे जाथाय जानायजोंसो मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों जायनाखि मोब्लिब बिफाननि गोरोन्थिनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों बेनिखायनो थैनाय देलाय बर'नि न'खरखौ जाहाथे सोरखारा नायो थांनानै थानो थाखाय जाहाथे राहा खालामनानै होयो बा साख्रि होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा बेनि अनगायैबो गामियाव गोबां न'खरनियावनो गोबां खहा जादों बेनि थाखायबो सोरखारा जाहाथे खहा सुफुंनानै होयो बेनि थाखायबो दाबि खालामदों रायजो राजाफ्रा फोरमायथिनो गोनांदि थैनाय देलाय बर'आ थैनाय समाव गावनि 17 बोसोर बैसोनि फिसाजो हेलेना बर' फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि मैखोम बर' आरो फिसाय उदां बर'खौ बे बुहुमाव एंगारलांबाय पल्लब बसुमतारीनि सायाव पुलिसा गुलि गावदों रायजोआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय दाखाथि केसआव पुलिसा पल्लब बसुमतारीनि सायाव गुलि गावदों जायजों पल्लब बसुमतारीनि आथिङाव गुलि नांनानै जोखोम जादों आरो बिथांखौ उनाव देहा फाहामसालियावबो फाहामथाय होनाय जादों बकाघाटनि आगरतलायाव जादों बे गुलि गावनाय जाथाया पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगांसो सासे फोरोंगिरिखौ पिस्तल दिन्थिनानै फोरोंगिरिनि मटर साइकेल लुथिनानै लांदोंमोन दुथांफोरा बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव अजद होनायनि उनावनो पुलिसा संदाननानै पल्लब बसुमतारीजों लोगोसे
माखासे सुबुंनि आखाइ थानायखौ हमनो मोन्दों। बेनि उनावनो पल्लव बसुमतारीखौ पुलिसा आथिङाव गुलि गावदों आरो गुबुन सानै बाबु सैकिया आरो गौतम दलेखौ एरेस्ट खालामदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मटर साइकेल लुथिनायनि अनगायैबो सिखाव दाखायत बायदि खालामनाय गोबां जाथायफोराव लोब्बा दंमोन हमजानाय सुबुंफोरा। ओजोंहाय हमजानाय सिखावफोरनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे गरब्रै गोथां गुलिबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों पुलिसा। दिनैनिफ्राय जागायजेनबाय अम्बुबासि मेला, जायखौ जों आमथिसुवा होनानैबो फालियो। नीलाचल हाजोआव थानाय कामाख्या थानसालियाव अम्बुबासि मेलाखौ फालिनो थाखाय साखाफारा जाबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो भारतनि दाब दाब जायगानि रोजा रोजा साधुफोरा कामाख्या थानसालियाव फैदों, जेराव साधु सन्यासि आरो सिबियारिफोरजों बुंफबदों मा कामाख्या थानसालिया। दिनै फुंनि 8:43 कामाख्या थानसालिनि गुबै दरजाखौ बन्द खालामगोन आरो 25 जुनाव मोनानि 9:19 दरजाखौ बेखेवनानै होफिनगोन। नाथाय सिबियारिफोरनि थाखाय 26 जुनाव बेखेवनानै होगोन। 22, 23 आरो 24 बे सानथामाव सिबियारिफोरा बा साधुफोरा आरज गाबगोन, तपस्या खालामगोन आरो जाया लोङा थागोन। बेनि उनाव 25 जुनाव थानसालिखौ गोथार दैजों सुस्रांनानै फिन गोथार खालामगोन। आइ बिमा कामाख्यानि बोसोरारि पिरियड जानाय समखौ फालिनो थाखायनो बे फोरबोखौ खुंनाय जायो। आइजोफोरनि फिसा जोनोम होनो हानायनि जि गोहो, बे गोहोखौनो बिदिन्थि होयो आइ कामाख्याया। आरो बे सानखौनो जों बर'फोराबो आमथिसुवा हिसाबै फालियो। दिनैनिफ्राय आबादारिफोराबो दुब्लियाव खदाल जावनाय नङा, माइ गायनाय नङा, हालेवनाय नङा आरो बेनि अनगायैबो दिनैनिफ्राय फुजाबो होनाय नङा। आमथिसुवा बायखांनायनि उनावसो गासैबो खामानिफोरखौ मावफिनगोन। बेबायदि खालामनानै जोंनियावबो आमथिसुवाखौ फालियो। रायजोआव फिन नाव जाब्रबथाय। नावजों दै बारनायाव नाव बेलथायनायाव गोमादों सासे फरायसाया। नगावआव जादों बे दुखुनांथाव जाब्रबथाया। गासै 10 सुबुंफोरा नावजों दै बारदोंमोन आरो 10 मादाव 7 फरायसाफोरमोन। नाथाय दै गेजेरावनो नावा बेलथायदों, जायजों गासैबो दैयाव गोग्लैनो गोनां जादों। उनाव रायजो राजानि मददजों आरो जाय जेरै हागौ एरै गावखौ रैखा खालामनो नाजानायजों 7 रैखा मोननो हादों, नाथाय गोमादों 7 बोसोर बैसोनि सासे फरायसाया। मिथिहोनाय बायदिब्ला गोमानाय 7 बोसोर बैसोनि फरायसाया हरुखेत्रीनि पामगावनि साहादुल आलीनि फिसाज्ला, मुङा कायसे आहमेद आरो गासैबो फरायसाफोरानो नगावनि बाउसि बानिकान्त काकति कलेजनि फरायसाफोरमोन। नाव बेलथायनायनि उनाव 7 बोसोर बैसोनि कायसे आहमेद गोमानायखौ एसडिआरएफनि हान्जाया फैनानै नागिरफैदोंमोन, नाथाय दासिमबो मोननो हानायखौ खौरां मोननाय जायाखै। आइ बिमा कामाख्या थानसालियाव 22 जुननिफ्राय 26 जुनसिम खुंजानो गोनां अम्बुबासि मेलायाव मा मा नेम निथि थागोन बा मा राहा दं, बेफोरनि सायाव मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथांनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि कामाख्या थानसालिसिम थांनाय दोंनै लामा, दोंसे गुबै लामा आरो दोंसे पाण्डुनिफ्राय कामाख्या थांनाय लामा दङ, जेराव गुबै लामाजों जेबो गारि मटर खारनो मोननाय नङा। सिबियारिफोरा आथिंजोंनो हान्थिनानै थांनो नांगोन। गाहायावनो सेन्देल दोननानै थांनो नांगोन, नाथाय पाण्डुनिफ्राय कामाख्या थानसालिसिम थांनायजों गावारि गारि बा पार्सनेल गारि खारनो मोननाय नङाब्लाबो बेरामि, बोराय बुरै, बेंगुरा बायदि सिबियारिफोरनि थाखाय सोरखारि गारि मटरनि सिबिथाय थागोन। नाथाय दोंनैबो लामाजों एम्बुलेन्स आरो इउटिलिटि गारिफोरा खारनो मोनगोन। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लाय 27 जुनसिम जेबो भिआइपि, भिभिआइपिनि पास मोननाय नङा। साफ्रोमबो सरासनस्रा सिबियारि बायदि जानानै थांनो नांगोन। सानसे सिगांसो दालांनि रिलिं सिफायनानै गंसे एम्बुलेन्सआ दैयाव गलांनाय जाथाय जानायनि उनाव फिन आरोबाव गंसे गारिया दैयाव गलांदों। बे जाथाया धुब्री दंगरपार बिलाव जानो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला गारिया धुब्रीनिफ्राय गौरीपुर फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो फाग्ला बाबा थानसालिनि साखाथियाव थानाय दंगरपार बिलाव गंसे गारिया दैयाव गोग्लैहैदों, जायजों गोब्राब थासारियाव रैखा खालामनो हादों गारि सालायग्रा सुबुंखौ। गारिया दैयाव गलांनाय जाथाय जानायनि उनावनो पुलिस आरो एसडिआरएफनि हान्जाया फैनानै रैखा खालामफैनायाव खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे गारियाव खालि गारि सालायग्राल' दंमोन। बे जाथायनि अनगायैबो हिमाचल प्रदेशआव गुबुन मोनसे जाथाय, हाजोनिफ्राय गोजौ हाखराव गलांदों गंसे बासआ। हिमाचल प्रदेश रड एन्ड ट्रेन्सपर्ट कर्परेसननि बासआ हाजोनिफ्राय गोथौ हाखराव गलांदों, जायजों 7 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जिउ खोमानांनाय 7 सुबुंनि मादाव ड्राइभारजों लोगोसे कन्डाक्टरफोरमोन। गोजोन्थों खौरां, नोंथांमोनहा गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोन्थों खौरां। मणिपुराव थानाय मानास हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि मोजां अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय 5,999 रांनि एयार कुलार मोननो हागोन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन।
जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायोब्लानो नोंथांमोनहा बे अफारखौ मोननो हागोन लोगोसे जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो हागोन नोंथाङा जुदि नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनोब्ला थाबैनो मानिकपुरनि मानास हन्डा श'रुमाव खौरां लादो खौरां लानो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों